सानै देरहागोन जोङो सानैनि गेजेराव सासे जोङो मन्थ्रि लागोन दिल्लीयाव मन्थ्रि लाखांनायनि उनाव बिटिसिखौ गाख्रेबफैनोसै जोङो गिबियावनो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेमा रायजो राजा सानै आलासि डियारनावला सारखौ आरो जोबथेसालियाव थाग्रा गासैखौ बख'नो हानाय सासे गेदेरमा आलासि आरो 17 बोसोराव सासेबो एनडिएफबि खौ बख'नो हायै सासे गेदेरमा नंगौना एनएलएफबि नि एम बाथा बिथांखौ प्रमद बर'आ बख'नानै लाना फैबाय आरो 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया एनडिएफबि खौ सासेबो बख'नो हायासै सानै गेदेरमा आलासिनि बुंनायखौ खोनासंलांग्रोदो रन्जन दैमारिखौथ' आं पावाराव फैब्ला आं बख'नो हायो आंहा फोथायनाय दङ खम समनि गेजेरावनो जोङो रन्जन दैमारि बिथांखौ बरननो हागोन फोथायनाय दङ बिनि थाखायनो जोङो खामानि मावबाय थादों आसाम सरकार भारत सरकारजों रायलायबाय थादों आरो अबंलावरिनि अननायाव जों जाफुंसार जानो हागोन रन्जन दैमारि बिथाङा जोंनि हारिनिनो दैदेनगिरि दा जाहैबाय सानै आलासिनि बुंनाय रावखौ खोनाखाबाय एनएलएफबि नि एम बाथाखौ प्रमद बर'नि नाजानायाव बख'नो हाबायना हाबाय हायाखै आरो 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया सासेबो एनडिएफबि खौ बख'नो हायाखै नाथाय बिथांखौ जोंनि खोनानो मोननाय मथे सोरबा एनडिएफबि नि केस गोनां सोरबा एनडिएफबि नि कर्ट कासारियाव थांनो थाखाय थारिगाव थांनो थाखाय बिथाङा एसेबाबो थाखा फैसा हरनो हादों होननानै जों खोनादों नाथाय दानि जाय प्रमद बर'आ एनडिएफबि नि जायफोर एक्स एनडिएफबि नि केस थारिगाव थांनो गारि भाराखौनो हरनो हायाखै बेसेबां सैथो जोंनि खोनानो मोननाय मथे प्रमद बर'आ रावनोबो गारि भारा हराखै नाथाय 17 बोसोराव जायफोर केस गेलेनो थाखाय हाग्रामा महिलारिया सम एक्स एनडिएफबि फोरनो थाखा फैसा हरदों होननानै जों खोनानो मोनो दिनैनि समाव आं बुंगोन 17 बोसोराव एनडिएफबि नि दावहाया बांलादेशआव म्यानमाराव दंमोन अब्ला बोरै बख'नो हागोन जेब्ला 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया गावनि गोहो खुंथायाव दं बे समाव एनडिएफबि नि दावहाया जोबाखै सोरबाया दावहा दोनथ'दों सोरबाया दावहा दोनथ'वाखै अब्ला बोरै बख'नो हागोन दिनैनि समाव एनएलएफबि आफादा हाग्राबारियाव गैला सरकारजोंनो दं अब्ला प्रमद बर'आ मानो बख'नो हायाखै एम बाथाखौ मानो बख'नो हायाखै थांखिया मा डियारनावला सारखौ लानानै आरो सिनियर जुनियर सासेबो गवासै बिनि थाखाय एनएलएफबि आफादा फिन जोनोम जानानै बिथांमोनखौ बख'नो एनडिएफबि नि केस बर' रायजो राजाफोरनि केस बिनि थाखाय एनएलएफबिआ हाग्राबारियाव खारलांदोंमोन सरकारा सावरायलायगोन होननानै बिथांमोनखौ लेंहरबाय दिनैथ' हाग्राबारियाव सासेबो गैया सरकारजोंनो दं अब्ला दिनै प्रमद बर'आ मानो बख'नो हायाखै प्रमद बर'आ एनएलएफबि नि आर्मि चिफ एम बाथाखौ मानो बख'नो हायाखै 17 बोसोरनि खोथाखौ दोनथ'नानै जा खामानि मावनांगौ मावबोदों हाग्रामा महिलारिया जायफोर केस गेलेनो थाखाय एक्स एनडिएफबि फोरनो मालाबा थाखा फैसा हेफाजाब मदद हरदों बे सैथो नाथाय दिनैनि गोहो खुंथायाव थानाय प्रमद बर'आ एक्स एनडिएफबि फोरनो केसाव थांनो थाखाय रावनोबो थाखा फैसा हराखै बे सैथो डियारनावला सारखौ लानानै गासैखौबो जोबथेसालियाव थाग्राफोरखौ बख'नो थाखाय सानसेनि हाबाफारि इन्डियानि प्रेसिडेन्टखौ लोगो हमनानै सानसेनो जुदि सावरायनांगौ नायोबा सानसेनो गबोयो इउजि ब्रह्मआ सम गैया रोंगोराया सम गैया प्रमद बर'आ सम गैया बर'नि गोख्रों आफादनि दैदेनगिरिफ्रा सम गैया इन्डियानि प्रेसिडेन्टखौ लोगो हमनो इन्डियानि प्रेसिडेन्टखौ लोगो हमनानै सावरायोबा सानसेयावनो उदां जाजोबो प्रमद बर'आ दिनैनि समाव बुंनो हागोन ना हाया डियारनावला सारखौ आरो गासैबो जोबथेसालियाव थानाय आरो एनएलएफबि नि आर्मि चिफ एम बाथा बिथांमोनखौ बख'खांनायनि उनाव आङो हाग्रामा महिलारिखौ आङो थांनानै खाथियाव रायगोन बख'खांनायनि उनाव आं रायगोन बुंनो हागोन ना हाया बख'यैनि सिगां बिथांमोनखौ उदां खालायनि सिगां रायनाय बुंनाया खोनासंथावना नङा बिथांमोनखौ बख'खांनायनि उनाव डियारनावला सारखौ बख'खांनायनि उनाव हाग्रामा महिलारिखौ बेसेबां रायो हाग्रामा महिलारिखौ बेसेबां बखि बिथांमोननि पार्टिखौ बेसेबां बखि जोंबो खोनासंगोन जोंबो बुंगोन 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया मानो बख'नो हायाखै बोरै बख'नो हागोन 17 बोसोराव एनडिएफबिआ माखासे दावहा नांदों माखासे दावहा नाङाखै
अब्ला बोरै बख'नो हागोन दिनै सरकारजोंनो NLFBआ दङ NLFBनि आर्मि चिफ एम बाथाखौ प्रमद बर'आ गाबोननो दिहुन अब्ला जों गनायगोन 17 बोसोरनि खोथाखौ दोनथ'नानै जाय NLFBनि बिथांमोना सरकारजोंनो दं सावरायगासिनो दं हाग्राबारियाव गैला बेखौ प्रमद बर'आ बख'नानै देखाय अब्ला जों खोनासंगोन हाग्रा महिलारिखौ बेसेबां रायो राय बख'खांनायनि उनाव देरनब्ला सारखौ आरो जोबथेसालियाव बेसेबां दं NLFBनि आर्मि चिफ एम बाथाखौ बख'नानै गाबोन लाबो इन्डियानि प्रेसिडेन्टखौ लोगो हमनानै सावरायनानै सानसेनि हाबाफारि होननानै जों बयबो बुजियो नाथाय प्रमद बर'आ इन्डियानि प्रेसिडेन्टखौ लोगो हमनो थाखाय सम गैया इउजि ब्रह्मआ सम गैया रोंगोराया सम गैया आरो जोंनि बर'नि गोख्रों आफादनि दैदेनगिरिफ्रा सम गैया प्रमद बर'आ जोबथेसालियाव आरो NLFBनि केसखौ फोजोबखांनायनि उनाव हाग्रामा महिलारिखौ बेसेबां रायो राय बेसेबां बखि जोंबो रायफागोन जोंबो बुंफागोन सानै देरहागोन जोङो सानैनि गेजेराव सासे जोङो मन्थ्रि लागोन दिल्लीयाव मन्थ्रि लाखांनायनि उनाव BTCखौ गाख्रेबफैनोसै जोङो এইবার আমার অভিযান তো হব এইবার আমার BPF দলের অভিযান তো হব ঘরে ঘরে নাঙ্গল ঘরে ঘরে BPF আমাক অঞ্চলত শান্তি লাগে অঞ্চলত একতা লাগে অঞ্চলত উন্নয়ন লাগে সেইটোৱে আমাৰ মূল উদ্দেশ্য আৰু এইটো উদ্দেশ্য লৈ আমি কাম কৰি আছো আৰু আমি কাম কৰি যাম মিथिबाय जोङो गासिबो धर्मीय मानसिखौनो समानै सन्मान होयो जोंना आमी BPF हिसाबै আজি प्रथम फार्स्ट এনেকুৱা ডাঙৰ ৰেলী কৰিছো এনেকুৱা ৰেলীটো আৰু গোসাইগাঁৱত হ'ব এনেকুৱা ৰেলী বিজনীত হ'ব এনেকুৱা ৰেলী চিৰাঙতো হ'ব সালবাৰীতো হ'ব আৰু মুছলপুৰত হ'ব 10টা ডিস্ট্ৰিক্টত 10 बार रैली एनको आमी करिम मिथिबाय आमी निर्वाचन BPF कांग्रेस और BJP दरং और उदालगुरि लोकसभात जुज हब आजिर दिनत BPF एक नम्बरत आछे दरं और उदालगुरि लोकसभात एक नम्बरत आछे आमी कक्राझारतो एने उइनार हय आछे कक्राझारा ओरैनो देरहाखानानै दं नंगौना नङा कक्राझारा देरहाखानानै दं खालि इलेक्शनल' जानांसिगौ खालि इलेक्शनहे হ'ব লাগে कक्राझार लोकसभातो एने उइनार হয়ে আছে खालि नियम मते इलेक्शनটো এইফালে দৰং ওদালগুৰিত আমাৰ বিজেপিতকৈ আমাৰটো এক নম্বৰত আছে বিজেপি আৰু কংগ্ৰেছ আৰু BPFৰ মাজত যুদ্ধ হ'ব যুঁজ হ'ব ইয়াৰ ভিতৰত আজিৰ দিনত আমার BPF দলে এক নাম্বার পজিশনত আছে আমি দরং ওদালগুৰিতো জিকিম দুইজন MP যাব আমার দিল্লীত দুইজন MP দুইজনৰ ভিতৰত একজন মন্ত্ৰী হ্যাঁ সাनै দেरहागोन जोङो सानैनि गेजेराव सासे जोङो मन्थ्रि लागोन दिल्लीयाव मन्थ्रि लाखांनायनि उनाव BTCखौ गाख्रेबफैनोसै जोङो এইবার আমার অভিযান তো হব এইবার আমার BPF দলের অভিযান তো হব ঘরে ঘরে নাঙ্গল ঘরে ঘরে BPF নঙ্গনা নয়া ঘরে ঘরে নাঙ্গল ঘরে ঘরে BPF পুরা অভিযান সকলো জাতি জনগোষ্ঠীর ঘরে ঘরে নাঙ্গল ঘরে ঘরে BPF এই স্লোগান দিয়ে আমি যাম আর আমি 100% জিকিব প্রমোদ বড় কি কাম্পাই কি কইছে रविराम नार्जारी की কৈছে কিবা একটা নতুন কাম কৰিছে নাকি প্ৰমোদে যদি নতুন কাম কৰিছে মই দেখাই দিম এইটো হল কক্ৰাঝাৰ আৰু খাৰিগাঁৱৰ মাজত যিবিলাক নতুন নতুন স্পিড ব্ৰেকাৰ বনাইছে এইটোই নতুন কাম বেলেগ আৰু নাই বেলেগ আর কাম দেখা নাই মই কক্ৰাঝাৰ আৰু খাৰিগাঁৱৰ মাজত আমি দিব জানা নাই এই স্পিড ব্ৰেকাৰটো কিন্তু প্ৰমোদ বড়োই কৰিছে দেই দেখিছ না নাই